एसटि होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो सोर एनअसि हरदों हुआ बिदिबो खोथा गैया एसेम्बलित दाखिल কৰিছে আৰু সেই एसेम्बलिৰ প্ৰতিবেদন কেন্দ্ৰ চৰকাৰলৈকে যাব আৰু আপডেট বা गोदांथार भिडिअ लाना फैदों दिनैहाय जि बिथां दावराव अपडेटखौ जाय सारा खोथा बुंलांबाय जे एसटि मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों थिग बेनि सायावहाय जि एसटि होननाया सोरनि आखायाव दङ एसटिखौ सोर एनालाइज खालामो एसटि मोनगोन ना मोना मोनथाव आरो लोगोसे बै जि एसटिनि एनअसि बेयो माबोरैहाय आरो लोगोसे मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव बिथां जयन्त मल्ल बरुवा सारा मा खोथा बुंखो आसामनि केबिनेट मिनिस्टार बिथाङाहाय मा खोथा बुंखो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल डिटेल्स मिथिनो हागोन बेनिखायनो भिडिअखौ नायना ला बिथांमोना एसटि मोनमारगोन ना मोनमारा जि मोनद' हारियाहाय ना भिडिअखौ नायना ला ओमफ्राय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदान आरोबाव मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय दा 6 जनगोष्ठीनो एसटि होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जायनाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो हाया आयेनाव बेबायदि गैया आरो 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय ग्रुप मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकाल स्टेन्डिं गैया बिसा बे रोखोम सामबिधानिक पावार गैया बिसना आनअथराइज बियो दा सोरखौ एसटि होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया एसटि होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायावसो आरजिआइनि सायाव थायो ओमफ्राय लोगोसे एनसिएसटिनि सायाव थायो आरजिआसो माने अथरिटेटिभ माने पावारा आरजिआइहा बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ सोरनो एसटि होनांगौ सोरनो एसटि होनाङा आरजिआइआ खालामो बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ जिखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया सोर एनअसि हरदों हुआ बिदिबो खोथा गैया बेजों खुनु खामानि जाया मात्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे चक्रान्त खालामदों भट बेंकनि थाखाय माने बे 6 जनगोष्ठीखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों दा बेबायदि जायनाखि एनअसि हरनाय सिस्टेम प्रभिजन प्रसेस बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों कंग्रेसनि समावबो जादों गासै माने 8 बार बे 6 जनगोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय आरजिआइ बेखौ केन्सेल खालामदों दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों दा जोङो ओंखायनो डिटेल्स गासिबो जिनिसखौनो बेयाव एलु एला माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों आरो हेमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा बे मेम'रेन्डाम गेजेरजों बुंनाय जाबाय যাতে 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ আমি সকলোৱে বিচাৰোঁ যে পূৰ্বৰ জনজাতিসকলৰ কোনো ক্ষতি নোহোৱাকৈ তেওঁলোকৰ কোনো অসুবিধা নোহোৱাকৈ প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীয়ে তেওঁলোকৰ অধিকাৰসমূহ পাওক আৰু সেই দিশেৰে অসমৰ মন্ত্ৰীসভাৰ গোটটোৱে এটা প্ৰতিবেদন এছেম্বলিত দাখিল কৰিছে আৰু সেই এছেম্বলিৰ প্ৰতিবেদন কেন্দ্ৰ চৰকাৰলৈকে যাব আৰু বিভিন্ন পৰ্যায়ত আলোচনা হ'ব আৰু এই আলোচনাৰ সময়ত প্ৰত্যেক জনগোষ্ঠীয়ে নিজৰ মনৰ কথাখিনি ক'ব পাৰিব গতিকে মই ভাবোঁ যে অসমৰ এটা বহুদিনীয়া সমস্যাৰ এটা সমাধান সূত্ৰৰ পথেৰে আগবাঢ়িছে আৰু মই সকলোৰে পৰা এই আশা ৰাখোঁ যে আমি সকলোৱে মিলি এই সমস্যাটোৰ সমাধান কৰিব পাৰিম য'ত পূৰ্বৰ জনগোষ্ঠীৰ কোনো শংকা নাথাকিব আৰু নতুনকৈ হ'বলগীয়া জনগোষ্ঠীসমূহেও তেওঁলোকৰ অধিকাৰ नैबे भिडिअनि गेजेरजों निश्चय नुबाय मिथिनानै मोनबाय बिथांमोना मा खोथा बुंलांखो जे मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थानायखौ लानानै आरो लोगोसे बिथांमोना बेखौ बुंदों जे बिथांमोननो एसटि होनायनि सायाव डाइरेक्टलि अपोज खालामदों माने बिथांमोननि बेरेखायै माने जायफोरानोखि मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादोंना बेनि सायाव एसटि होनाङा होनना बिथांमोना डाइरेक्ट खोथा बुंनायखौ जोङो मोनथिनो मोन्दों आरो लोगोसे थिग बेजोंनो जि एसटि मोनद' हारिया एसटि नागिरबाय थादों बै एसटिखौहाय सोर होनो हागोन बै एसटि होनायनि शेड्युल ट्राइब जि एसटि होनायनि मोन्थाय बै सोरनि आखायाव दङ बिथांमोना बेखौ फोरमायदों दे आरजिआइनि आखायावसो दङ माने गभर्नरनि आखायाव बियो थाया माने गभर्नमेन्टआ बेखौ होनो हाया आरजिआइआसो एनालाइज खालामनानै स्टाडि खालामो बिथांमोना एसटि मोनथाव ना मोनथावा बिथांमोना जेब्ला एनालाइज खालामनानै स्टाडिज खालामनानै जेब्ला बिथांमोना एलिजिबल जागोन अब्लासो बिथांमोना एसटिखौ मोननो हागोन आरो अलरेडि बिथांमोना 8 खेबनि थाखाय रेजेक्ट जाखाबाय आरजिआइनिफ्राय बिथांमोना एलिजिबिलिटि गैया
बिथांमोना जेबो मोननांगौनि क्राइटेरिया गैया होननानै बेनिखायनो नैबेखौ जोङो नायहरोब्ला नुहुरो जे बिथांमोना एसटि मोननो हानाय नङा आरो लोगोसे बेखिनियावनो रोखा बुंनाय जादों दे जि एसटि डिमान्डआ एसटि होगोन होननानै जे बुंबाय थादों बै खोथाया माने राजखान्थिनि जि बेलायावसो बे खोथाखौ बुंबाय थादों होननानै बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना डाइरेक्ट फोरमायदों आरो लोगोसे जि जयन्त मल्ल बरुवा सार जे केबिनेट मिनिस्टार अफ आसाम ना नोंथांमोना गासैबो सिनायोबा खायफाफोरा सिनायाबो जानो हागौ बिथाङाबो जे बुंदों जे मोनद' हारिया एसटि जानो थांगासिनो दं बेनि सायावहाय बिथाङा बुंदों जे एक्जिस्टिं ट्राइबेल थाखानाय ट्राइबेलफोरानोखि जेबो खहा जायालासिनो बिथांमोननो एसटि होनांगौ आरो माने होनांगोन माने एक्जिस्टिं ट्राइबेला जेबो खहा जायालासिनो एसटि होनायाव जेबो बुंनांगौ गैया माने एसटि होगोन आरो बिथांमोननि जि खोथा बुंनाय आरो लोगोसे बेयाव ग्रुप अफ मिनिस्टारनि बे खोथा बेयाव बेरखांनायखौ जोङो नुबाय थादोंना नोंथांमोना बे भिडिअजों गोबां मिथिफेरै बा खोनायै मोनसे बा गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जे बिथांमोना खोथा बुंलांबायना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो बेनिफ्राय चेनेलाव बावनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअखौ गासैबो नुनो हायो एक्सुअलि बे भिडिअखौ खायफाफोरा नुबायबो जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ जियानो जा अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे गासैबो मोननो हायो लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो नोंथांमोना बेनि सायाव मा खोथा बुंनो सानो नेक्स्ट आपडेटसआव फिन लोगो मोनलायसिगोन